खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रनय दैमारि दिनैनि गाय रादाबफोराव दङ उफ्रा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ मित्रजोटआव लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिट्यूट अफ फिजिकल एडुकेशननि डीन डक्टर बिश्वजित बसुमतारिया हरखाबै रुंसारि जाबाय। तामुलपुराव सन्दी आरो इमानुएला इउपिपिएलखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। कामरुपाव साब्रै आरो बाक्सायाव साथाम नकल टेट फोरोंगिरिया हमजादों। इउपिपिएलनि बिजाथि महरै सायख'जानायनि थाखाय जियादान बसुमतारी आरो जलेन दैमारिया आसाम आरो बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों। जयन्त बसुमतारीनि दाबि तामुलपुर आरो गसाइगावआव इउपिपिएलनि बिजाथिया देरहागोना रोखा। कंग्रेसआ शेरमान आलीखौ दोलोनिफ्राय एरख'बाय। कंग्रेसआ माजुलिखौ एजेपिनो हगारबाय। शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ ड्राग्सजों लोब्बा थानायनि दायाव एनसिबिजों हमजादों। तुनिसियानि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रि जासिगोन नाजला बुदेन रमधानिया। फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन थ्रिलार रोमान्स हिन्दी सावथुन हिरोपन्थी 2 आ थाबैनो रिलिज जासिगोन। दानिया दङ आबुं रादाब। फैगौ समाव आसामनि मोनबा विधानसभा समष्टियाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बारग' बिडिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ दोलोनि मोनसे हानजा फारियै साथाम एमएलए रबिराम नार्जारी, दुर्गादास बर', सरन बर' आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारि मोनहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सनिबार खालि मोनायाव गोबाव सम मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो। बे सावरायनायाव बिपिएफ दोलोआ 22 नं गसाइगाव समष्टिनिफ्राय मित्रजोटनि जानानै बिपिएफनिफ्राय शुभम कुमार ब्रह्म नार्जारीखौ बिजाथि होनांगोन होननानै दाबि खालामदोंमोन। बेनि सोलाय बिपिएफ दोलोआ 40 नं भबानिपुर समष्टियाव बिजेपिखौ मदद होगोन आरो बेनि थाखाय नमिनेशन लानाय सानखालि हाग्रामा महिलारियाबो गावनो बै सानखालि थाफागोन होननानै सावरायलायनाय जादों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। नाथाय 22 नं तामुलपुर समष्टियाव बिजेपि दोलोआ इमानुएल मोसाहारिनो टिकेट होगोन ना होआ बेनि जेबो रोखा बुङाखिसै। ओजोंहाय इउपिपिएल दोलोआ जलेन दैमारिखौ 22 नं तामुलपुर समष्टिनि बिजाथि जागोन होननानै फोसावखाबाय। बेनि अनगायैबो 22 नं गसाइगाव समष्टियाव जिरन नार्जारीखौबो बिजाथि महरै फोसावखाबाय। ओजोंहाय बिजेपि दोलोआ 41 नं भबानिपुर, 101 नं मरियनी आरो 107 नं तावरा समष्टियाव आगोलनि बारग' एमएलए फारियै पनि तालुकदार, रुजुति कर्मी आरो सुशांत बरगोहाइमोनखौ फोसावखाबाय। नोजोर होनो गोनांदि मित्रजोटनि दोलोफ्रा मोनसेबो समष्टिखौ रावबो हगारलायैयाव गावजों गाव बादायलायनानैसो बिसायख'थिनि दावहा फोथाराव ओंखारनायखौ नुनो मोन्दों। सा-सानजा रायजोआरि लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिट्यूट अफ फिजिकल एडुकेशन सेन्टार गुवाहाटीनि डीन प्रफेसर डक्टर बिश्वजित बसुमतारिया सनिबारनि हर 11:40 रिंगायाव हरखाबै रुंसारि जाबाय। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोलाव जोनोम मोननाय बिश्वजित बसुमतारिया रुंसारि जालांनाय खौरांखौ मोननानै बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गोबां माहारियारि आफादफोरा बिश्वजितनि न'खराव थांनानै न'खरनि सोद्रोमा आरो बाहागि खुरमाफोरजों दुखुनि बाहागो लाहैफानानै गोथै सह'आव बिबार बावहैफादों आरो गोथैसालियाव बिदाय हरदों। बेनि थाखाय बिदा गेदेर डक्टर सुभाष बसुमतारी आरो बियादै डक्टर शंकर ज्योति बसुमतारी मोनहा जोबोद दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुंसारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनो बेखौ हास्थायनानै आरज गाबदों। फैगौ 30 अक्ट'बर खालि गुबुन मोनब्रै बियाबजों लोगोसे बिडिसिनि सिङाव थानाय 22 नं तामुलपुर आरो 22 नं गसाइगाव बियाबावबो उफेरा बिसायख'थि खुंगोन। बेनि थाखाय मित्रजोटनिफ्राय इउपिपिएल दोलोआ बिडिसिनि मोननै बियाबाव बिजाथि फोसावबाय। इउपिपिएलनि एमएलए लेहराम बर'आ कर'नाजों गाग्लोबजानानै जिउ गोमानायाव लांदां जानाय मासिनि थाखाय इउपिपिएलआ जलेन दैमारिनि मुंखौ बिजाथि महरै फोसावबाय। नाथाय तामुलपुर बियाबाव सानै बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी आरो इमानुएल मोसाहारिया इउपिपिएलखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। मिथिनो हानाय बादिब्ला सन्दीप बसुमतारी आरो इमानुएल मोसाहारिया तामुलपुराव उदां बिजाथि महरै गसंनो थियारि आरो बिसोर सानैबो बारग' एमएलएआ फैगौ 7 अक्ट'बर खालि नमिनेशन गथायनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि सन्दीप बसुमतारिया 2006 मायथाइयाव बै समनि बिपिएफनि एमएलए बिश्वजित दैमारिखौ फेजेननानै विधानसभायाव थांदोंमोन। ओरैहाय इमानुएल मोसाहारिया 2011 आरो 2012 मायथाइयाव बिपिएफनि टिकेटजों एमएलए महरै सायख'जादोंमोन।
नाथाय BPF नागारनानै BJPआव हाबफैनाय इमानुएल मुसाहारिया 2021 नि बिसायख'थियाव BJPनिफ्राय टिकेट मोनाखैमोन। उफेरा बिसायख'थियावबो तामुलपुर बियाबखौ BJPआ UPPLनो हगारना होनायाव इमानुएल मुसाहारिया दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव खुद्रिखांदों आरो उदां बिजाथि महरै गसंनो जानजि खाफ्रादों। थांनाय 24 सेप्तेम्बराव BTRनि सोलोंथाइ बिथोनगिरि मावख'निफ्राय बिथोनलाइ ओंखारनाय सा 52 टेट फोरोंगिरिनि मुं फारिलाइयाव थानाय साब्रै नकल टेट फोरोंगिरिखौ कामरुप जिल्लानि हाजो ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय पुलिसआ हमदों। बिसोरनि मुङा फारियै आन्थुपारा गामिनि जाहिबुर रहमान, मनवार खान आरो बाङालपारा गामिनि मनवार हुसैन आरो आजिजुर रहमान। बिसोर साब्रैबो चिरां आरो बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि महरै अखाफोर दानसे सिगां फोरोंगिरिनि साख्रिलाइ मोनदोंमोन। बेनि अनगायैबो बाक्सा पुलिसआ साथाम नकल टेट फोरोंगिरिफोरखौ गुबुन गुबुन गामिनिफ्राय हमदों। बिसोर साथामनि मुङा फारियै भबानी बर', अनिता बर' आरो काजलि बर'। सोंनाय एबा नायबिजिरनो थाखाय पुलिसआ गासैखौबो गुवाहाटीआव लांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनाय बादिब्ला बिसोरनि नकल टेट फोरमानलाइखौ RMSनिफ्राय मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि सा 52 नकल फोरोंगिरिनि फारिलाइयाव गासै सा 37 फोरोंगिरिनि टेट फोरमानलाइया नकलथार। नाथाय आद्रा सा 13 फोरोंगिरिनि माखासे फोरमानलाइफोरा गावजों गाव गोरोबलाया होननानै सोलोंथाइ बिफाना मिथिहोदों। आद्रा थाबावनाय माखासे नकल टेट फोरोंगिरिफोराबो थाबैनो पुलिसजों हमजानो हासिगौ। जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव मित्रजोतनि जानानै UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोननो हानाय गसाइगावनि बिजाथि जेरन बसुमतारी आरो तामुलपुरनि बिजाथि जलेन दैमारिया आसाम सोरखार आरो BTR सोरखारखौ साबायखर बावदों। मख'नो गोनांदि रबिबारखालि UPPL दोलोआ जेरन बसुमतारीखौ 22 नं गसाइगाव बियाबनि आरो जलेन दैमारिखौ 52 नं तामुलपुर बियाबनि बिजाथि महरै फोसावदों। बबेखानि गसाइगाव बियाबनिफ्राय मित्रजोतनि जानानै UPPL आरो BJPनि गोबांसा दैदेनगिरिफोरानो बिजाथि मोननो थाखाय दाबि खालामदोंमोनब्लाबो जोबनायाव गावखौ सायख'नायनि थाखाय गोजोननाय मोनदों होननानै जेरन बसुमतारीया बुंदों आरो बेनि थाखाय आसाम सोरखार आरो BTR सोरखारखौ साबायखर बावदों। फैगौ 30 अक्ट'बर खालि उफ्रा बिसायख'थि खुंजानो गोनां BTR आवथानि मोननै बियाब 22 नं गसाइगाव आरो 52 नं तामुलपुर बियाबाव मित्रजोतनि बाहागोआरि UPPL दोलोनि बिजाथियानो देरहागोन होननानै दाबि खालामदों सिडलीनि MLA जयन्त बसुमतारीया। बबेखानि बे समाव BTRआव UPPL, BJP आरो GSP सोरखार सोलिगासिनो दं आरो रायजो राजाफोरा खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनोसो भट होयो होननानैबो बुंदों जयन्त बसुमतारीया। MLA जयन्त बसुमतारीया बुंबावदों दि प्रमद बर' दैदेननाय सोरखारा रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय लाबोबाय, जायनि थाखाय बे खेबनि बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथियानो गसाइगाव आरो तामुलपुराव देरहागोना रोखा। मख'नो गोनांदि तामुलपुराव बारग' MLA इमानुएल मुसाहारिया BJPआव थानानैबो उदां बिजाथि महरै गसङोब्ला बेनि सायाव BJPआ राहा लागोन आरो रायजो राजाफोरा इमानुएलखौ माबायदि आजावना लायो बेखौ समाजो खिन्थागोन होननानैबो जयन्त बसुमतारीया बुंदों। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिया बागवारनि MLA शर्मान आली आहमेदखौ दोलोनिफ्राय एरख'बाय। दिनै APCCनि आफादगिरि भुपेन बरानि दैदेननायाव दोलोनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै शर्मान आलीखौ दोलोनिफ्राय एरख'नाय जायो। मख'नो गोनांदि आसाम सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ लाजि फोनांनाय बानबुंथि होनायनि थाखाय बागवारनि कांग्रेसनि MLA शर्मान आली आहमेदखौ दिसपुर पुलिसआ शनिबारखालि एरेस्ट खालामो। शर्मान आलीआ बे समाव पुलिसनि जिम्मायाव दङ। बेनि उनावनो दिनै प्रदेश कांग्रेसआ शर्मान आलीखौ दोलोनिफ्राय होखारो। मख'नो गोनांदि शर्मान आलीआ 2011 मायथाइयाव AIUDFनि बिजाथि महरै बागवारनिफ्राय MLA सायख'जादोंमोन। बेनि उनाव 2012 मायथाइयाव कंग्रेसनि टिकेटजों फिन MLA महरै सायख'जायो। 2021 मायथाइयावबो कंग्रेसनि टिकेटआवनो MLA महरै सायख'जादोंमोन शर्मान आलीआ। खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसआ आरो असम जातीय परिषद सुंदयै AJPजों खौसेयै बाहागो लागोना थि जाबाय। नाथाय बे खौसेथियाव अखिल गगৈ दैदेननाय रायजो दलआ थागोन ना थाया बेयो दासिमबो थि जाथ'वाखै। मिथिनो हानाय बादिब्ला कंग्रेस आरो AJPआ मासि रानलायनानै उफेरा बिसायख'थियाव बाहागो लागोन। बेनि थाखाय कंग्रेसआ माजुलि बियाबखौ AJPनो हगारनानै होबाय। APCCनि आफादगिरि भुपेन बरा आरो लरेनज्यति गगैआ दिनै मोनसे जथाय खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। भुपेन बराया खौरांगिरि मेलाव बुंनाय बादिब्ला मोन 6 बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसआ मोन 4 बियाबाव फारियै मरियनी, थावरा, गसाइगाव आरो तामुलपुराव बिजाथि होगोन। बेनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ पार्टीनि हाइकमान्डसिम दैथायहरबाय।
भुपेन बराया खौरांगिरि मेलाव बुंनाय बादिब्ला मोन द' बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसआ मोनब्रै बियाबाव फारियै मरियानि थावरा गसाइगाव आरो तामुलपुराव बिजाथि होगोन बेनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ पार्टीनि हाइकमान्डनिसिम दैथायहरबाय। मख'नो गोनांदि माजुलि बियाबखौ एजिपिनो हगारना होबाय नाथाय भबानिपुर बियाबखौ रायजो दलनो हगारनानै होगोन ना होआ बेयो दासिमबो थि जायाखै होननानै भुपेन बराया खौरांगिरि मेलाव बुंदों। बलिउडनि सुपारस्टार शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ सा-8 लोगोफोरजों लोगोसे नारकोटिक बर' कन्ट्रलजों हमजादों। 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि हराव मुम्बाइनिफ्राय गवा फारसे थांनाय फेरि जाहाजाव गासै सा-8 लोगोफोरा सासेयाव 80,000 रां भारा होनानै बै जाहाजखौ बुकिं खालामदोंमोन आरो लैथो गेजेराव जाहाजनि सिङावनो ड्राग्स बाहायनानै मोनसे पार्टी जादोंमोन होननानै नारकोटिक बर' कन्ट्रलनि मावख'गिरिनि सचिन बांकेरेआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। अदेबानि आर्यान खाननि बेरेखायै दासिमबो केस रेजिस्टार खालामथ'नाय जायाखै नाथाय दासिमबो इन्टारोगेसनआ सोलिगासिनो दङ होननानै सचिन बांकारेआ मिथिहोदों। आरब हादरनि तुनिसियाव सासे आइजोआ गिबियै गाहाय मन्थ्रि बिबान आजावगोन। अदेबानि नाजला बुडेन रामधानीआ तुनिसियानि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रि जासिगोन। फोरमायनो नांगोन दि तुनिसियानि हादोरगिरिया गाहाय मन्थ्रिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय आरो संसदआ थाबथानानै थानायनि 2 दान उनाव सासे आइजोखौ गोदान सोरखार दानो थाखाय खावलायहरनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि तुनिसियानि हादोरगिरि केस सइदआ सायख'जानाय सोरखारखौ बोखारनो आरो खुंथायाव गावनि गोहोमखौ गोख्रों खालामनायाव मन्थ्रि महरै थिसननो फोसावदों। फोरमायनो नांगोन दि बे बाथ्राखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों फोसावदों हादोरगिरिया। सुलुङाव फोरमायनाय जायोदि सासे आइजोआ गाहाय मन्थ्रि महरै सोरखारखौ दैदेनगोन। मिथिहोनाय जायोदि 1952 मायथाइनि 29 जुन खालि जोनोम जादोंमोन नाजला बुडेन रमधानीआ। टाइगार श्रफनि हिर'पन्थी 2 एक्शन थ्रिलार रोमान्स हिन्दी सावथुना नबेम्बर दानाव रिलिज जागोन। फैगौ नबेम्बर दाननि 26 खालार खालि रिलिज जागोन फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन थ्रिलार रोमान्स सावथुन हिर'पन्थी 2आ। फावखुंगुर टाइगार श्रफनि एक्शन सावथुन हिर'पन्थीआ थांनाय 2014 मायथाइनि 23 मे खालि रिलिज जादोंमोन। बेनिनो हिर'पन्थी 2आबो थाबैनो रिलिज जानायनि लामायाव। फोरमायनो नांगोन दि साब्बिर खानआ बिथोन होनायजों लोगोसे साजिद नादियाडवालाया प्रडिउस खालामदों फावखुंगुर टाइगार श्रफनि हिर'पन्थी सावथुनखौ। थिग बिब्दिनो फावखुंगुर टाइगार श्रफनि हिर'पन्थी 2 सावथुनखौ बिथोन होदों आहमेद खान आरो साजिद नादियाडवालाया प्रडिउस खालामदों। मख'नो गोनांदि गोदानै थिग बिब्दिनो फावखुंगुर टाइगार श्रफनि हिर'पन्थी 2 सावथुनखौ बिथोन होदों आहमेद खान आरो साजिद नादियाडवालाया प्रडिउस खालामदों। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां एक्शन थ्रिलार रोमान्स हिन्दी सावथुनाव फावखुंगुर टाइगार श्रफजों लोगोसे कृति सानन आरो राकेश कृष्णा जसमिमोनजों लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि गोख्रों आखुयै फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 5 अक्ट'बर खालि बड'लेण्डनि हालामाव अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 22 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 28 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।